बाजार जायो बेयाव बाजार ओरैजाय मा थाङो मिथिला ओरैजाय जोंथिंजों थांबाय दावगालांसै सासे नोंथांमोनानो नै मट' ब्लगिं सिस्टेम बानायलांसै मट' ब्लगिं बेनो ओरैबायदि गोजौ नङालै ओरैनो बाजार लामाया ओरैजाय बिराद मोजां जाबाय जोंथिंसो एकदम हाखर हाला जा मोजां जाबाय मालाय साफानो बेलासि बेलासि बेरायनो मोजां जादों नैबावहाय सिरि दंमोन दहाय जों थानाया बे सिरिजों गाखोयोबानो दसे मोनगौमोन ओमफ्राय जोङो गोजौआव गारिखौ थिखोलांनो होननानै बै गेटजों हाबहैबाय आरो नैबेजोंनो दहाय जों थानाया बेनोमोन बेजों गाखोलांजायोमोन बांद्राय गोजान जालामोन बेजोंबा लामाया मोजां नुथार मालाय जायगा नायनो थाखाय नोंथांमोनाबो सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन जोंनि बे सालाकाथि आन्दारावनो गोलैयो बांद्राय गोजान जाया सालाकाथिनिफ्राय नोंथांमोनाबो नायफैनो फैनो हागोन ओरैजाय गामि जाजोब्बाय गासिबो न' दंजोबो गय बागानानो गय बागान साहा बागान साहा बागानफ्रा दङ बेयावबो मोनसे गेटमोन ओमफ्राय बेजों बन्द'सो बन्द'खाय बेजों हाबासै नङाबा बेजोंनो हाबजायोमोन गिदिंलांनांगौ जाबाय नैबे मा दं मिथिया मेचिन दंदां दै बोखोग्रा मेचिन दं दै बोखोग्रा मेचिन दं जानो हागौ बेयाव AWRS फार्म हाउस TPP NTPC ओरैबायदि गोजौ माने गोजाननिफ्राय नायोबा हाजो बायदि नुहुरलायगोन आरो मोजां मोसौजों बोरमाजों मानसिजों बरिया नुयो गोजाननिफ्राय बाय बाय सक सका जों थांसै गावस्राबोबाय
बेवहाय मोनसे बाजार फिसा गामि गेजेर गेजेर बाजार जालाजोब्बाय जेरावबो दा बाजार ओरै मोनसे लामा थांबाय गामियाव थांनाय लामा थांबाय दुगैगासिनो Binangsi? Hah? Binangsi? Binangsi? Oh, thua Ini habis dah. Dahai जों दस्रा लामाजों फैदोंमोन दा दस्रा लामाजों फैबाय हाजोआ खाथियावनोथार एबार खाथियाव नुथारसिगोन